नैबे बर' थुनलाइ आफादनि गा 64थि बोसोरसालिया जथुम्मानि गेवलां मेलाव आफादगिरिनि मासि लानाय मानाव गेदेर बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सार शरद नार्जारि आरो एसे सिगाङाव बराय बिबुंथि लांनाय आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानाव गेदेर गोविंद बिश्वजित दैमारि आरो एसे आगोलाव बेखेव बिबुंथि लाखिलांनाय बिटिसिनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' आरो दिनै गिबि मन्थ्रिनि जायगायाव आसाम गभर्नमेन्टनि जानानै बेवहाय आलासि महरै बिबुंथि लाखिलांनाय आसामनि मन्थ्रि पीयूष हाजरिका आवहाय दङ दा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' गुबुन गुबुन आलासि बिथांमोन जनानै दङ दा जोंनि बारग' एमपि आदा सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि आरो मानाव गेदेर तरेन बर' बारग' आफादगिरि एमएलए एमसिएलए इएम आरो गुबुन गुबुन आलासि बिथांमोन आरो सिबिनां रायजो राजाफोर दिनैनि बे दैमु नोगोराव जाय बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा जालांबाय आं बेखौ दाखालि जागायजेननाय समनिफ्रायनो नायनो खाबु मोनदों आरो दिनै जोबथा समावबो आङो नायनो खाबु मोनदों। दा बेवहाय मोनसे आङो मोजां मोनथारनाय मोनसे हाबाफारिया जाबाय मा जे बर' नङै नाथाय बर' रावनि सायावनो मास्टार खालामनानै सोरबाया कलेजाव फोरोंगिरि जाबाय सोरबा हायार सेकेन्डारियाव फोरोंगिरि आरो बिसोरो बर' थुनलाइखौ सिबियो बिसोरबादि बर' नङै फोरोंगिरिफोरखौ बावहाय लेंहरनानै बर' राव आरो बर' सोलोंथाइनि सायाव गाव गावनि मोनदांथिखौ बिबुंथि लाखिनो होनाय जादों आरो बिथांमोननि साफ्रोमबो व्यक्तिनि सुबुं बिथांमोना सोरबाया इंलिश मिडियामाव फरायबोदों सोरबाया एसामिस मिडियामाव फरायबोदों इस्माइल हुसैना बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बर' बिफाननि हेड अफ द डिपार्टमेन्ट बियो नाथाय सोलोंथाइ लाबोदोंमोन असमिया मिडियामाव नाथाय डिप्ल'मा कर्स खालामनानै बर' बिफाननि हेड अफ द डिपार्टमेन्ट जादों आरो बिथांनि मोनदांथियाव बिथाङा बेखौनो बुंदों आं जनानै खोनासंबाय थादोंमोन गेस्ट हाउसआव जे असमिया रावजों फरायनानै मोनबोनाय जे मोनदांथि जे बे असमिया रावा माबादि आरो बर' बिजोङाव फोरोंगिरि जानानै मोनदांफैनाय बे मोनदांथि बे बर' रावा माबादि बाहाय जेबो फाराग गैया रावा बबेबा रावा फिसा होननाय गैया बबेबा रावा गिदिर गैया रावा रावानो नाथाय बे रावखौ लानानै नों बोरै बाहायो जों बोरै बाहायो आरो जों बोरैहाय डेभेलप खालामो बिनि सायाव सोनारो आरो बिदिनो गुबुन आदिबासि सासे हिन्जाव गसाइगावआव बेबो बर' रावजों बिबुंथि लाखिदों आरो खोनासङोबा ओरैबायदि नुयो जे जों खद बर' मानसिफ्रासो बर' बिबुंथि होयोबा बेवहाय असमिया आरो बांला राव हाबो नाथाय बे आदिबासि आइजोनि बर'नि बिबुंथियाव गावनि बिबुंथियाव फंसेबो गुबुन रावनि सोदोब हाबाखै पियर बर' दा बेफोरखौ नायोबा जों बेनिफ्राय सोलोंनांगौआ जाहैबाय मा रावा फिसा गिदिर गैया बे रावखौ नों माबोरै बानायनानै लागोन बोरै जौगाहोगोन आरो बोरै बाहायगोन बेनि सायावसो सोनारो नैथि मोजां हाबाफारि रिटायार जानाय बर'नि आइएएस आइपिएस एसिएस अफिसार जायफ्रा साख्रिनिफ्राय आजिरा मोनबाय समाजावनो दं बिथांमोना बर'खौ मा नोजोरजों नायो
खायफाया गोदोनिफ्रायनो बर' समाजनि सिङावनो दं खायफाया बर' समाजनि एसे बाहेरायाव थाहैबाय सोरबाया बर' नङै सोरबा आइजोजों हाबा जाहैबाय भारतनि गुबुन गुबुन रायजोनि हिनजावफोरजों हाबा जाबाय बिसोरनि फिसा फिसौआ सोरबाया बर' रोंगौ सोरबाया बर' रोङा बिथांमोननि मोनदांथिखौबो लानाय जादों एट दि एन्ड अफ दि डे मानसिया जेलानाखि मुलुग गिदिंनो ओंखारो गावखौनो मा सानो आं दिनैनिफ्राय आंनि न'निफ्राय ओंखारबाय आरो दिनैनिफ्राय बे मुलुगा आंनि न' जेला मुलुग गिदिंखांबाय मेंनाय फैबाय गिदिंनो हालिया बबाव थानो जोबनायाव बे गावनि न'आवनो थाफैफिनगोन अब्ला सानगोन मा मुलुगाव जेसेबांखि मोजां मोजां न' थाया मानो गावनि न'आ जेखियानो जाया बयनिफ्रायबो साबसिन दा बिथांमोननावबो बे साननाया दं जोंनि गावनि हारि गैयाबा जेबो सिनायथि गैया बेनिखायनो हारिखौ मोजां मोननाय बिथांमोनावबो दं आरो जों बोरै दावगालांनांगौ बिथांमोननि मोनदांथिजों जोङो गावखौ बानायनानै लानांगौ बेनि गेजेराव बिथांमोननि सोरनिबा स्पिचखौ सोरबाया गोरोबनाय मोनाखै जानो हागौ दानि बर' फिसाफ्रा जेरै सानो बेबायदि गोरोबनानै बाथ्रा बुंनो हायाखै जानो हागौ एबा जोंनि गावनि हारिखौ मोजां मोननायनि जे आबेग बे आबेगजों बिसोर बुंनायजों बबेबा पइन्टआ गोरोबाखैबो जानो हागौ नाथाय बिदि होननानै बिथांमोना जोंनि हारिनि हेंथा नङा आरो जोबनायाव मोनसे आयदाखौ आरो मोजां मोनबावदों बे जाहैबाय मैया फ्राय गोबां हादोरनि एम्बासादरफोर फैदों एम्बासादरफोर फैनाया बेनो गिबि नङा बर'फोरनि प्रग्रामाव नाथाय जोङो सानैबा साथाम साफा सानै एम्बासादरफोरखौ लेंहरोमोन मंगलियानि एम्बासादरा दिल्लीनि बबेबा मोनसे बर' प्रग्रामाव गिबि फैजेनदोंमोन नाथाय एबारनि जे बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव एम्बासादरफ्रा साब्रै साबासो फैदों बेवहाय गावनि मोनदांथिखौ बुंलांदों आरो बिसोरनि थाखाय मोनसे फार्स्ट एक्सपिरियेन्स जाहैबाय जे प्रिथिबियाव बर' होननाय मोनसे हारि दं जायफ्रा गावनि रायजो गैया हादोर गैया गावनि सरकार गैया नाथाय फिसा मोनसे गावखुंथाय दङ बेनि गेजेरावबो प्रिथिबिनि गिदिर गिदिर हारिफोरनि राव थुनलाइजों फेर मारिनो हानाय आबुं राव थुनलाइ गोनां मोनसे बर' हारि दङ बे बाथ्राखौ बिथांमोना दिनै मिथिलांदों मोनसे हारिया गोबां हारि दङ जायफ्रा रायजो गैयाबाबो खिन्थु गेरेमसा हारि बिसोर रायजो गोनां बबेबा बबेबा हारिनिफ्रायबो देरसिन दिनै सा सानजा भारताव रायजो गोनां हारिफोर दङ नाथाय बिसोर राव गैया हारिमु गैया बिसोर बै रायजोनि नामजोंसो मिथिजायो जेरै नागालेण्डआव नागा होननाय मोनसे हारि थायो होननानै बे रायजोनि नामजोंसो मिथिजायो नाथाय बिसोरनि हारिमुआ मा बिसोरनि रावा मा बेखौ बायखा खालामनो हाया नाथाय जों बर'फोरखौ जोंहा रायजो गैयाबाबो हादोर गैयाबाबो जोंनि राव जोंनि हारिमुजोंनो मिथिनाय जायो बर' होननाय मोनसे हारिमु दं बर' होननाय मोनसे हारि दङ बर' होननाय मोनसे राव दङ आरो बेनो बिसोरनि सिनायथि आरो बेनिफ्राय देरसिन देरगानाय गैया बेनिखायनो जों गावनि हारिखौ लानानै देरगानांगौनि मोनसे सम फैबाय नाथाय आं दिनै मोनसे खावलायनो लुबैदों जों जारिमिन बिराद रायलायो जोंनि गोबां मानसिनि बाथ्रा बुंनायफ्राव 10 मिनिट 15 मिनिट जेखि बुङा खायफाया जारिमिनखौ बुंना फोजोबलाङो जारिमिना गोनां जारिमिनखौ जों सिनायनांगोन नङा होमबा जारिमिनखौ रोंनांगौबो नाथाय जोंनि फाइटिं जोंनि स्ट्रागल हारि हिसाबै थांनानै थानाया पास्टआव नङा फिउचारावसो आरो फिउचाराव बेनिफ्राय देरसिन स्ट्रागल फैगासिनो दङ
आरो फिउचार स्ट्रागोला बबेबा हारिजों जानाय नङा फिउचार स्ट्रागोला टेक्न'लजिजों जागोन टेक्न'लजिनि एडभान्समेन्ट आरो साग्लोबसारनायाव जोंनि राव हारिमुखौ बोरै फोथांनानै दोननो जोङो मोनसे समाव जोंखौ गादबग्रा दंमोन गादबगिरिफोरनि हेंथायै दावहा नांबाय जोंखौ गादबनो हायाखिसै जोंखौ नासयग्रा दंमोन नासयगिरिनि हेंथायै दावहा नांबाय जोङो दिनै जोंखौ नासयनो हायाखिसै राजनैतिक अधिकार रांखान्थि अधिकार राव हारिमु सोरबाया जोंखौ फोजोबनो नागिरदों बेनि हेंथायैबो दावहा नांबोबाय जोंखौ रावबो गादबनोबो हायाखिसै फोजोबनोबो हायाखिसै सम पिरियड एबा थासारिजों सुथुराबो सोलायो फैगौ समा टेक्न'लजिजों जों बोरै कम्पिट खालामगोन आरो बेनि थाखाय मोनसे गोग्गो जेनेरेसन दिहुननांगौनि थाखाय जों बेसेबां साखाफारा जादों दा जोंनि जारिमिनखौ नायनायनि नोजोर आरो सानस्रि बेवहायबो सोलायनांगौ दं दिनै समाव जों जारिमिनखौ मा नायबोखो जोंहा राजा दंमोन जोंहा रायजो दंमोन बेनि थाखाय जों मोदै फुगारो 1977 मायथाइयाव बर' थुनलाइ आफादनि सिलभार जुबिलि जादोंमोन जानांगौ 76 ना 77 बातारमारियाव क'क्राझाराव आरो मोनसे हानजा मेथाइ खनदों जोंहा रायजो दंमोन राजा दंमोन डिमापुर माइबाङा बहा थांखो होनै होनै मेथाइयावनो गाबलांदों गाबलायलायनानै मेथाइ खनदों आरो गाबखागोन बिमा बिफाखौ गोसोखांबा जेरै गाबो फिसाया नाथाय बाहाय सासे दैदेनगिरि दंमोन प्रसेनजित ब्रह्म होननाय जायखौ प्रजि होननानैबो मिथियो बे बिनि उनाव लेक्सार होदों बे बिराद गिदिर मोनसे बाथ्रा बुंदोंमोन थांनानै थानांगौब्ला फैगौ समजों जुजिनो साखाफारा जा डिमापुर माइबाङा जोंनि जारिमिन नाथाय डिमापुर माइबांखौ लानानै नों थांनानै थानो हाला बे जोंनि आबै आबौनि मोनसे गोसोखांथि बिराद गिदिर बाथ्रा आरो जों बिदिनो जुजिबोदों फिउचारखौ दानो जुजिबोदों दिनै नाथाय जों जुदि एलेहुवा जायोबा फिउचार स्ट्रागलाव जेनहैफिननो हागौ मोनसे बाथ्रा दं सासे इंलिस पन्डितआ बुंदोंमोन मोनफ्रोमबो जेनेरेसना गावनि समनि दावहाखौ गावनो गाव नांनांगोननो सोरबा नांनानै गालांनो हाया आंनि आफाया आंनि स्ट्रागलखौ नांनानै गालाङाखै फाउन्डेसनसो गालांदों आंनि फिसा फिसौनि स्ट्रागलखौ नांनानै गालांनो हानाय नङा बे गावनि स्ट्रागलखौ गावनो नांनांगोन आं फाउन्डेसनल' होलांनो हागोन खुनु देरहानायानो पार्मानेन्ट नङा खुनु जेननायानो पार्मानेन्ट नङा एभ्रि जेनेरेसनाव देयार इज ए स्ट्रागल टु विन ओभार द टाइम एन्ड द सिटुएसन जेनेरेसना बेनि थाखाय सांग्रां जानांगौ दिनैबो जोंनाव आङो गाज्रि मोननानै रायाखै लाजिनांनोबो नाङा 21st सेन्चुरियाव 100 years of बर' लिटारेचार बर' लेंगुवेज एबा बर' थुनलाइ आफाद प्राय 100 years फैनोसै जोंनि बिजाबफ्रा दिनैहाय माखासे बिजाबफ्रा हयतोबा 75 years जाबाय 50 years जाबाय जों बिजाबफोरखौ लानानै सेलेब्रेसन खालामा मालायफ्रा खालामो जों सेलेब्रेट खालामनांगौ खमसे खम 50 years गोजाम जानाय बिजाबफोरखौ सेलेब्रेट खालामनांगौ दानि थुनलाइ आफादाव हास्लाबाखै बर' फरायसा आफादनि जथुम्मायाव बेखौ खालामनो हायो नाथाय दिनैबो जोंनाव बर' फिसाफ्रा बर' राव रायनो रोङै बर' फिसाफोर दं बेखौ फोजोबनांगौबा आरो बेखौ गैया खालामनांगौबा गोदान मोनसे कनसियासनेस गोदान जेनेरेसननि सिङाव बेखौ सोनांगौ बर' थुनलाइ आफादा दिनै मोनसे प्रग्रेसिभ सिन्ताधाराजों हाबाफारि लालांगासिनो दं आं सानो जोंनि गोदान जेनेरेसन फैगौ जेनेरेसना खमसे खम दिनैनिफ्राय 10-15 बोसोरनि उनावहाय खुनु बर' गामियाव बर' रोङै मानसि थानाय बेबायदि गामि
नुनाय नंलाबा न'नाव थानो मोनला आंनि मथेबा दाबो जेरैहाय दं बे बर' रोङै गामिफ्राव 100 जननि गेजेराव 10 जनाबो बर' गोरों बर' बुंनो रोंनाय मानसि जोनोम जाथारनांगौ अब्लासो बर' रावा गावनि गामियाव थांनानै थानो हागोन दा जियानो जा आं मोनसे सरकाराव दङ दहाय पीयूष हाजरिकाया चिफ मिनिस्टारनि जानानै गोबां मोनसे बाथ्रा बुंलांबाय सरकारा मा मावनो नागिरदों नागिराखै नाथाय आंबो बे सरकारावनो दं हिसाबै केबिनेट मिटिं जायोबा एबा गभर्नमेन्ट लेभेलाव डिसकासन जायोबा आंबो जोंनि आयदाफोरखौ जोङो बुंनो नागाराखै नारसिननो नागाराखै बुंबोगासिनो दङ आरो बुंलांबाय थागोनबो जोंबादि फिसा फिसौ हारिया मालाबाबो जिरायनानै थानो हानाय नङा जोङो लेंगुवेजनि स्ट्रागल कालचारनि स्ट्रागल ससियेल स्ट्रागल इक'नमिक स्ट्रागला जोंबादि मार्जिनेलाइज फिसा फिसौ हारिनि थाखाय कन्टिनिउआस प्रसेस मालाबाबो जिरायनानै थानो हानाय नङा बेखौ सोरबाया मानो मावलांनो हायाखै मानो जोंनो मावनानै गालाङाखै जोंनि बिमा बिफाया जोंनो बेखौ होलाङाखिसै नालाय जों मा खालामबावनो बेबादि एक्सकिउसजों मोनसे हारिखौ फोथांनानै लाखिनोबो हानाय नङा गोदान जेनेरेसनखौ गोदान गोसो बोलोजों दाफिननानै मोनसे गेरेमसा आरो मुलुगाव मख'जानाय हारि हिसाबै गायसननांगौनि हाबाफारिखौ जों लालांनांगौ आरो बे जागोन आं बेखौनो मिजिंथियो आरो बेखिनिखौ बुंनानै आंनि बिबुंथिखौ आं बाहायनो फोजोबबाय गोजोन्थों।